सिलास बसुमतारी बिथांखौ गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो आं खावलायहरनाय जाबाय आरो बिथांखौ मान बावनो थाखाय जोङो आर'नाइ गांसे होनानै मान बावगोन। जोङो बयबो गोबारै आखाइ खबनानै होनि। बेनि उनाव जोंनि गेजेराव दङ राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी बिशप एमेरिटास बीडीसी मोस्ट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी हामबायसै। बे समाव जोंनि गेजेराव दंबावो राइट रेभारेन्ड सुलेन